जा मोजांखा नाय बेनो हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल तो फाइनली नोंथांमोनखौ आं बुंदोंमोन जे दिनै दख'ना फैगोन तो फाइनली फैमारबाय बेयो जाबाय FNF नि गासिबो तो FNF नि निउ कालेक्शन दिनै सफैबाय तो बे निउ कालेक्शनखौ आं नोंथांमोननो देखायनो मोनाबा सान्ति मोना तो बेखायनो आं देखायनोसै प्राय बुकिंआनो दङ गांनैना गांसेल' थालांगोन आरो न बाखि सब बुकिं तो बुकिंफोरखौ हरनांगोन ओमफ्राय दा दमासिनि बन्द नालाय दमासि जोबबानो हरसिगोन आरो दा करियाराव होना दोनबाबो ओरैनो गोलैनासो थागोन नालाय तो बेखायनो हरथ'वाखै दायो फाइनलि आङो अब्लाबो नोंथांमोनखौ देखायनि आं मा दंबावो बेखिना बुकिंबाबो देखायनोसै आरो मा थालांगोन बेखौ आं देखायनोसै आरो नायदो तो नाया दिनैनि कालेक्शना नाया नाय नैबे मोनसे फैदों मोजांथार आरो नाय बेखौ खुलिनानै देखायनोसै र' नाया FNF नि जा मोजांखा खुलिबा आं खननो रोङा ना बेखायनो बाय प्रब्लेम आरो बे मोनसेयाबो मोजांथार बे मोनसेबो अर्डार दंखायो डिमाकुसिनि लागोननो लोगो सासे ओमफ्राय गाबोन लांफैगोन बेखौ ओमफ्राय नैया बे मोनसे कालेक्शन मोजां फास्रा नैया नाय बेनो दा बावसो सफैदो माने ना जा मोजां पिस ओमफ्राय नैबेबो अर्डार दंखायो नामा सोंनांगोन प्राय अर्डारानो दङ गांसेना गांनैसो थालांगोन नैया 3 पिस ओमफ्राय नैया फुरा गोजा जा मोजां फास्राया आगरफ्रा मोजांथारनिया FNF नि ओमफ्राय नेक्स्ट नैया बेबो मोनसे नैबे फास्रासो दे मोननैबो ओमफ्राय नैया नेक्स्ट बेबो जा मोजांखानिया फास्राया ओमफ्राय निया वाव समायनाथारलै जायगानो समायना नुखागोनब्रा बिराद मोजां थाबाय इयाव ओमफ्राय नेक्स्ट नैया जा मोजां खानाया वाव कालार नाय जा हिट आंनो हिन्जावबा आं गानगौमोनलै निया जा मोजां कालेक्शन गानबा पुरा बेरगोन आरो ना जायगानो जि मोजां नुखागोन गोजाननिफ्रायनो बे आमुक दे नैया एगेन बेबो सेम मोननै बायदि मोननै पिस ओमफ्राय नैबे वाइट आइनि नैया जा मोजांब्रा बुंनोनो हाया दाना बासिग'नो हाया आरो माखौ लागोन लायासो जागोन बेनि रुको देखो क्लियार जाजोब्बाय तो दायो स्टकनि ब्रेन्ड स्टकनि लफाय FNF दङ ना स्टकआव मा थालांगोन आरो बेखौ बिहरबानो हरनो हागोन आरो जोङो नैया नैबे 1 पिस बे स्टकआव थागोन बुकिं जाथ'वाखै दाबो नेक्स्ट नैबे रेड कालारा नैया मोजां बे बुकिं जायाखै बे दङ बेयो मानि FNF निनो बेबो ओमफ्राय बेलाय बेबो FNF नि फिगारखौ नायबासो मिथियोना
ओमफ्राय प्लास आरो नैबेबो दङ स्टकआव FNFनि जानो हागौ बेबो नायनो स्टिकार्स नायबासो नुनो हायो आरोना बेबो FNFआनो FNFनि बेबो स्टकआव दङ कुनु टेनसन गैया नांगौआव मोनगोन आरो नैबेबो FNFनिनो नैबे बेबो स्टकआव दङ बुकिं जायाखै दाबो सोरबाफोर जुदि लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन आरो बेबो निया नैबे कालारा जा मोजांखा स्टकआव दङ ओमफ्राय नेक्स्ट नैबेबो स्टकआव दङ दाबो रावबो बुकिं खालामाखै बे मानिबा मा ब्रेन्डनि नायनो र' माबा उल्टा पाल्टा जागोन ना बेबो FNFनिनो बेबो FNFनि जा मोजांखा फास्राजों माजों समायगोन आरो FNF बेबो स्टकआव दङ रावबो बुकिं जायाखै दासिमबो नैबेबो स्टकआव दङ रावबो बुकिं जायाखै बे मा ब्रेन्डनि नायनो बेबो नैबेबो स्टकआवनो दङ माबा जायाखै दाबो रख' बेबो FNFनो बेबो FNFनो दाबो बुकिं जायाखै लांबा लांफैजागोन आरो न'आव फैना लांफैबा एसे खम 100-200 ओमफ्राय अनलाइन बा 100-200 बारा कुरियार चार्ज हमो आरोना ओमफ्राय नै जा मोजां कालार बेबो दङ दायो बुकिं जायाखै नायनो मा ब्रेन्डनि फास्राया नाय जा मोजांखा वाव बे फाइनेलि लफाइनि आरो बेबो स्टकआवनो दङ दाबो अर्डार जायाखै अर्डार हराखै रावबो सोरबाफोर नांगौबा थाबैनो लांफैजागोन आरो दा बिहरबाबो साननै सानथाम हरनो हाया मानोना मागोनि अफिसफोरा बन्द' ना बेखायनो दा फाइनेलि नैबेबो लफाइनिनो निया जा मोजां किउट जायगानो बिनो समायगोन आरो बेवगोन आरोना बेबो स्टकआवनो दङ माबा जायाखै नेक्स्ट बेबो लफाइनि बेबो मोजांथार बेबो बुकिं जायाखै लफाइनि दायो 3 पिस लफाइनि दङ दायो अनलि बाखि सब ओमफ्राय लफाइनि 3 पिसल' दङ ओमफ्राय FNFनि दोङो 5 पिससो दङ आरो 5 पिससो सोरनो नांगौ लांफैबानो जाबाय बेखिना बुकिं जायाखै ओमफ्राय दायो देखायगोन आं पाटनिया मा स्टकआव थालांगोन बेखौ देखायनो आं ओमफ्राय दायो पाटनि देखायनोसै आङो थ' पाटनिया नैया नै मोनसेया दङो बे मोनसेया दा स्टकआवनो दङ दा माबा मोनाखै अर्डार हराखै बे मोनसे दङ ओमफ्राय बे कालाराबो दङ आंनिया ओमफ्राय नैबे कालार दङ नैया बे कालारा दङ फास्रा दंखायो आरो एक्जेक्ट सेटफ्राबो दङ नैबे कालार दङ पाटनि आरो नैबे कालार दङ स्टकआव दङ बेफोर सब स्टकआव आरो अर्डारफोरखौ मोनगोन लांफैनो हागोन बे कालार दङ नैबे दा नैबे कालार दङ जा मोजांखा जोबोद मानसिया नागिरबाय थायो बे कालार स्टकआव दङ ओमफ्राय नैबेबो दङ नै दा बेखिना पाटनि दङ दा स्टकआव सोरबाफोर नांगौबा मोनगोन आरो बेखिनियानो स्टकआव दङ ओमफ्राय बिदनफोरा दङथ' बेफोरखौथ' देखायथ'ला जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मिथिखागोन स्टकआव मा दङ बेखिना बुकिं खालामनो हागोन ओमफ्राय दा माबानि मागोनिथ' बन्द' थागोन नालाय थेवबो जोङो खुलिनाय लोगो लोगो पार्सेल खालामगोन आरो दा न'आव फैयोबा मोनगोन आरो लांनो हागोन आरामसे नै दिनै फैनायफ्रा दैनि जा मोजांखा आंथ' देखायबायनो आरो एगेन कनसेप्टबो देखायनोसै ओमफ्राय नैबे दाखालि मैना गानाव
गाननाया गेमस्रिया जा मोजां ना नांगौबा बुक खालामनो हागोन दिनै सहैदों नैबेबो जा मोजां ओमफ्राय बेफोरो बुकिं जाखांबाय पेकिं खालामना दोनखाबाय आरो बेवबो पेकिं दंजोबखायो ओमफ्राय नैबे आरो दिमा गोसो लागोन बेनि थाखाय बेखौबो पेकिं खालामनांगोन दायो लांफायगोन बियो दा गाबोन बा दिनै लांफायसिगोन आरो स' लोगोफोर बे दिनैनि ब्लगा एसेनोसै थ' थेंक इउ बयनिसिमबो हामलायना थाबाय मागो दमासिनि ओमफ्राय जाय जाय नांगौ न' फैना लांफैबा दानो मोनगोन दिनैनो मोनगोन आरो जिखिना स्टकआव दं बेखिनियासो मोनगोन आरो ना थ' थेंक इउ बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन